राजनीति थोंजों गोबां बर'जों दाबो अमन बायजों जोंनि दखान कुसुमै काहिनिया अथान जे इयुं जेनारेशन महाराजा मोनथानि जतन संगा बोरै रग बाय जति इयुं दक जति थानचाव हला कुनु दिन कुनु जाति कुनु दफा बरनो आरो रमि लागमैया बाहाय गेक्ला इयुं दुबाय ताय बोरै रंनि फानंखा होनक्ला बमा कायसा समुद्र दिउ हायपो समुद्र जखन दिउ काय हाय न अ दिउ तमा समुद्र कासे जतै नों बानरदि अ बानबाय बतुनिया ब दिउ फेक्ला बस पाइ तबनाय अमाय महाराजानि एकटा बार्ता दं जों थानचा उंदि थानचा कायफुंदि नंदरां कुनु सानिया महाराजा सिन्दार रांचाक बाथनिया रुपैबो साया रांबो सानिया तो सिन्दारे ब जोंनि खाने हामजां माबाय थानचासे सानो अमनि बाय आं नंनो जतै लुकुरंना सा नि बुबग्रानि बुबुंबाय हामिया सामु ताखायदि हामजां माबायसो नों जतन कबुलदि बाहायके जों थानचा खलाय जोंनि जाति ताय दखाने जों थानचा खायनानि बाय जों साइटनि नांनाय जों खासियाक्ला 2026 सालाव जे डिलिमिटेशन उना डिलिमिटेशन उनखा अब कायसा जे त्रिपुरा राज्यखौ बुसुक संका त्रिपुरा सातो बुइनि दफा दं अमरा नायसे अब एरिया चेन्ज खालायनाय नगर साइमाना अबनि आगिया जे कलासरा मुनुबाजानि दङ नवग्राम सुकन्तपल्ली अमरा आगि दिसि दंमोनसै दाबो अब जेनारेल फ्लाइ होखा महाय क्लास क्रिमा सिंसं हुला 2026 सालाव जिनि पार्सेन्टेज बुजागा सैनाय त्रिपुरा सासे केबेंलायो तिनि इरो इडिसि एरिया गो सथं तिनि त्रिपुरा साबाय त्रिपुरा सा इरुन जुदि हामिया खालायनाय सर ओइ निनि ताखौबा बखौ जोंसो तिनि काथांनि लोंनि हाला जोंसो तिनि मिलिनि रोङाखै बाहायके जोंनो जों थानचावनाय जों बयनो दखाना दसरे नाया आगे साकसेमासे बाहायके थानचा खालायना अबनसे वान सुदि दिनै बिजेपि रक सारो बने कायसा गक्तं तो एक्टिभ र श्रेष्ठ त्रिपुरा ब्रह्म क्वेश्चन र सोंदि एक्टिभ र श्रेष्ठ त्रिपुरा क्ला साब्रुम टाउन एरिया जाते सामु होय दंलाय इदिस एरिया तमनि अंगय मानिया साब्रुम टाउन एरिया तब बरा तो इंग्लिश मिडियम खुले मालाय इदिस एरिया तो अंगय खुले मैया साब्रुम टाउन एरिया नेरबार होलाय जिनि इदिस एरिया तो अंगय अंगय मैया टाउन एरिया जाते दखान खतर गामले इदिस एरिया तो अंगय मानिया कोन स्लोगान लायक एक्टिभ र श्रेष्ठ त्रिपुरा किन्तु बुंनो थाखाय शंकरायनि बिनि दाबो आनि देरियाव 16ता दाबि दं हारबत लिद्राव आं प्रुफ दं आन्देरे कागज रक नंनि सिखां आं बुस्राङाव पाब्लिश खायना बां दाबो खलायसेगा बा निउज चेनेल लाय बनिजिसा मायाव सानि हारबतलि इडिसि भिलेज थाय ब 16ता दाबि रजा बिनि सुइरै कावजा बहुबे कबा मा जागा साका अमहायरो नमाय कुनु दिन बर रय मानिया बजनो थगायो ब त्रिपुरानि बागै बिनि खरचा तमा खालायका सुजुग सुबिदा मानि नांनाय जोंनो स्टेट कबा मा जोंनो तब थङै दंनाय किन्तु जों अबनो किसे दुज्य खलाय थानचा खलाय दंनो जों अबनो प्रोटेस्ट खालामनाय सिक्स दिल्ली मोटा बैग सानि एक अटोनोमास एक शब्द दं अटोनोमास माने निजेनि एक प्राप्य अधिकार दं निजेनि जतन नायकल फंते जा निजेनि खलायते खलाय मांगो किन्तु अबनो किसे जोंनो वंचित खलायका तमनि क्लास त्रिपुरा सारा सिपो सिया मोय दंखा तमा हाय बयबो थंजै दंहा नेशनल पार्टी दंबा तबुंनि जरा जति खासियाक्ला जोंनि लास्ट टाइम 2023 नि आगे जों जति जत पारा जति जातेर एरिया जति जों गामि थाइन जति नगो जत कायसे महाराजानि सेकरा नगो जति इ कमनो पिडि हला जेब्रु सिया बन जति सिरिया हला तले सिनि जाति दफाते आरो सबसे तोला क्लाय थाना नगो सय मंगला जिनि जतन पार्सेन्टेज 2026 नि पर जति 20 नि निचे थाला जों आरो कुनु आरो गन्न कायला एमन जागा सुइनि थांनायखा अमनबाय आं जतन साननायो जे बिजेपि खायनाय पंथ सीपीएम खायनाय पंथ कांग्रेस खायनाय पंथ बरक बाय जत मिलिदि जिन थानचानि कग्न पिदि अवश्य जिकुनु एकटा करनाय बुरु साइतन किन्तु कुनु फर रिया नगरक साइमारना इर किसुदिन आगियो जे प्रब्लेम चलि दंहा पन्चायत समितिनि बाय अंगबा लुडुआ साबागन तारपर फिगारि फार्म जे फिगारि फार्म होनबा इडिसिनि बुसो खा किन्तु बरक लाइ खमनाय किन्तु बसनि बाय खतिंगना सिनि तिप्रसनि बाय खतिंगनाय इ हारगनो जति जों प्रोटेस्ट लायनायनि बागै जों जति थानचा खलाय जति अबनि बागै जों जति बिउट खलायखला जिनि इडिसि एरिया आस्ते आस्ते जेनारेल लुइ माननाय नंना ग्यारेन्टि ग्रय साननाय जों जति थानचाव निखला 2026 नि बिसिनो फुटबल लुडुआ जेनारेल लुंनाय जाबो सिउ अलरेडि सार्भे खलायनाय थाका अब खूब क्लिमा सिंजा डिलिमिटेशन होय थाकला फुटबल लुडुआ अलरेडि अब त जेनारेल एरिया थानाय तब अलरेडि ब्रक डिलिमिटेशन खायबो मेप खायबा अबनि बागै 2026 नि आगे जों जति मेन थिखलाय लाग मेखला बरे इ मसिं लुडुनि बागैबो क्लिमा सिंजा मोननाय तमनि इखला अमबा लगे गासिबोले नगरक से चिन्ता खलायदि जों पातिबाय तंगय कुन दिन बासिया जिने दखानसे नांनाय आगियो जों गोबां मा जिनिस जागा जों सियाव होय दंखा अफिस आदलो थाखला जों तमा जों अफिस आदलो